फाइनाली लोगोफोर आं दिनैहाय गुगल एक्सेन्स पिनखौ मोनमारबाय नोंथांमोननि अननाय आरो नोंथांमोननि सापर्टनि गेजेरजों आं दिनैहाय आंनि गुगल एक्सेन्स पिनखौ आं मोनबाय आरोना बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर होनो नोंथांमोना आंखौ बिदिनो फैबाय थानाय समावबो सापर्ट खालामलांबाय था आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो शेयार खालामनानै हो आं नोंथांमोननि सिगाङाव बिदिनो मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थागोन आरोना आंनि इउटिउब चेनेला 8K कमप्लिट जाबाय 9K आनो जासिगोन नोंथांमोना थाबैनो आंनि इउटिउब चेनेलखौ 30K कमप्लिट खालामनानै हो आरोना सोरबा आंखौ होनदों आब' नों हाबा जानाय नंगौना नङा नों अबाव थायो मा मावो आरो अबे जायगानि बिराद मिन्थिनो लुगैयो नोंथांमोननि थाखाय आं Q&A भिडिअ लाबोगोन फुरा नोंथांमोननि डाउटखौ क्लियार खालामना होगोन आरोना बिनि थाखायनो आंनि इउटिउब चेनेलखौ थाबैनो 30K कमप्लिट खालामना होबानो जाबाय शेयार खालामना होबानो जाबाय साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना सोरबाफोर जुदि इउटिउबाव खामानि मावनो गोसो दंबा आरो खामानि मावनानैबो जुदि गुगल एक्सेन्स पिनखौ एप्लाइ खालामनो रोङाखैबा नोंथांमोना आंखौ कमेन्ट खालाम आं बिनि सायाव भिडिअ लाबोगोन फुल फर्म भिडिअ होगोन आरोना नोंथांमोना मिथिनो लुगैदोंबाथाय कमेन्ट खालामनानै खिथाबानो जाबाय आंखौ खायफा मानसिफोरा कमेन्ट खालामो मालायनि भिडिअफोरखौ मानि थाखाय बिदि एरख'नानै होयो आङो मालायनि भिडिअफोरखौ बिदि एरखुलि खालामनानै होआ आरोना बिथांमोना फेसबुकाव भाइरेल जाखानाय बयजोंबो सिनाय जाखानाय लाख भिउस जाखानाय बेफोरबायदि भिडिअफोरखौसो आङो होयो जाहाथे फैबाय थानाय समाव आरोबाव बै गुबुनफ्राबो जाय भाइरेल जानो सानगासिनो आरो भाइरेल जानो नागिरो आरो गाज्रि खामानि मावनो सानदों बिथांमोना आंनि रस्ट खालामनाय भिडिअखौ नुनानै गिनानै सिरि थानाय बायदि बेफोरनि थाखायसो आं बेफोर भिडिअखौ बानायो आरोना नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय लोगोफोर आं बेयावनो दिनैहाय नोंथांमोनजों मोनसे खोथा शेयार खालामगोन जोबोद मोजां आरोना नोंथांमोना जुदि बुजिनानै लायोबा बे बाथ्राखौ जुदि गोरोन्थि बुजियोबा बे नोंथांमोननि गोसोसै आरो मोजां बुजिनानै जुदि मोजां सानोबाथाय बे नोंथांमोननि मोजांनि थाखाय जागोन आरोना नोंथांमोनखौ आं फंसे खोथा बुंनि जायफोरा बै मालायफोरनि इउटिउब चेनेलाव हाबनानै आब' आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम आदा आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम बेफोरबायदि बुंग्राफोरखौ आं बुंदों आरोना बेफोरबायदि होननानै जेबो लाब गैया मिथिगौना आगैमोन नोङो जुदि इउटिउबखौ सालायलांनो गोसोबा नोङो खस्थ' खालाम आरो मा होनो नों गावनो भिउसखौ खामाय आरो गावनो साबस्क्राइबारखौ खामाय आरोना नों नोंनि भिडिअआवनो बुंना हो बै मालायफोरनि चेनेलाव हाबै नोङो आब' आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आदा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बिदि होननानै साबस्क्राइबखौथ' खालामगोन जेनेबा साबस्क्राइबखौ खालामनानै दोननानै मा लाब ना जुदि भिडिअखौनो नायाबा साबस्क्राइबखौल' खामायबाय थानानै मा लाब जागोन बिनि थाखायनो बेफोरबायदि बुंनायफोरखौ बाद दोन गाव खस्थ' खालाम एकदमबारे चेनेलखौ ग्र' खालामनो नाजा आरो मा होनो गावनि भिडिअआव बुंना ला आरोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम सापर्ट खालाम होननानै मालायनि इउटिउब चेनेलाव हाबै मालायनि भिडिअआव हाबै होननानै जेबो बुंनानै लाब जाया मिथिगौना आगैमोन आं गावनि मोनदांनाय बाथ्राखौ बुंदों दै आंबो सिगाङो आंना बै इउटिउब चेनेल मोनसे गोजाम दंमोन आरोना बेयाव आंबो बिदिनो मानसिफोरखौ बिराद हाबै बुङोमोन आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो खिन्थु रावबो साबस्क्राइब खालामो ओमफ्राय आरो एसे उनाव साननैसोनि उनाव आनसाबस्क्राइब खालामनानै होयो बेफोरबायदि खालामनानै जेबो लाब गैया बिनि थाखायनो नोङो खस्थ' खालामलां आरोना चेनेलखौ जुदि सालायलांथारनो गोसोबा आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन लोगोफोर आरोबाव लास्टाव बुंबावबाय आं नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय गासैखौबो थेंक इउ स' माच रोजा साबायखर होनबाय आं भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखायबो आरोबाव जुदि सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदान नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय आरोना दिनैनि थाखाय बाय लोगोफोर।